अबाव गोमाना थायो दे आइ नोंसोरो हरखाबनो मोदायफोरबायदि गोमालाबायो जेराव मेरावनो थाङो बेसे इमारजेन्सि खोथा बुंनो दङ माबा मबाइलफोरखौबो लाङाबो मा खालामनाय नोंसा आबैया बुंबाय थानायखाय थांबाय आबै न'खरानो सिलिंखार जाहां जाहां नुवाखै आलाय सिलाय जाथारदों ओरैबो जाया बिनिखायनो बै गामिनि बेदलाव होननाया बे बिसिनियाव एसे नायजानो थांदोंमोन नायखांग्रानाव मा जादों मा जायाखै न'खराव बिराद ग्रह गिदिर नांदों होननानै बुंथारदों मायबा मायबि माद्लि साद्लि आलायसिनांगोननो हांथि सान्थि आस्थामफोरबो गाननांगोननो न'खराव मायबा मायबि फुजा होसोनांगोन मेरला खोथा बुंथारबाय बेफोरनि थाखायनो ग्रह गाज्रि नोजोर नांदों मायबा नांदों होननानै बुंदों बे नायखांग्राया बेफोरखौनो गोबाव जाबाय आरो आबै दा न'आव बेफोरखौ खालायनांसिगोन फुजा होनांसिगोन मायबा मायबि बेफोरखौथ' आङो मिन्थिला दिनै हमनो हाया आङो नायखाग्राफोराबो मा बुङा नंखायसो बुङो ने थारसो बुङो जायखिजाया मोजां निउससो दङ आयै बाजैया प्रेगनेन्ट नङा बाजैया मोदोमाव गैयानो मा नों बाजैया मोदोमाव गैयानो प्रेगनेन्ट नङानो हाबिलाया ओहो हस्पिटालनिफ्राय गोरोन्थि मिस्टेक जादोंमोन खिन्थाफैदोंमोन सासे नार्सआ बेखौनो खोन्थानो होनना इसिबां फन खालायबाय फनबो लाङा जेबो लाङा रावबो बाजैयाबा मा सहैखौ आदायाबो बिनियाव मबाइलबो लायाखै अबाव गोमाना दङ मानसिफोरा सासेबो न'आव गैया आदाया ओरैनो बेबायदि नांज्लायबाय बाजैखौ हालाय सिलाय खालायथारबाय बेबायदि नांज्लायनानै नंखाय बांखाय खोथाफोरखौनो एसेबो धैर्य जाथारासै आरो धैर्यखौनो खालायनो हायासै आगोलनि माथो आदाया एसेबां बेबायदि नङामोन सोरबा मानसिखौ बेबायदि खालायो आरो एसेबां बेबायदि हालाय सिलायनो होखारहरथारदों बाजैखौ ओंखारलां होननानै मानसिया एसे धैर्यथ' थानांगौना मायबा जादों बिनि सलिउसनखौ दिहुननोथ' नाजानांगौना बिदि मानसिखौ होखारहरो सोरबा भगबान बिखाखौसो ख्लाब मोनसोबाय आङो नंखाय खोथानि थाखाय भाबिला एसेबां आलाय सिलाय बेसे रायजागौ बेसे बाथ्रा खोनासंनांगौ जागौ न'निफ्राय होखारलायलांबाय मानसिखौ अन्थाव बाथावनो अबा दंहैयो दा बिराद दुखु मोनखाबाय बियो एसेबां गाज्रि होननानै रायथारदों औ आं बुंखाबाय थादोंमोन रथ' मोजाङै नायलाय मोजाङै खोथाफोरखौ रायज्लाय गिदिर मानसिफोरजों रायज्लायनानै न'खर गंसे बेबायदि जमा रायज्लायनानै खोथाफोरखौ सावरायलायनांगौ मानांगौ गैया बाथ्राखौनो खोनासङा हौवा माहारिफोरा बिदिनो जायो खायसे हौवाफोरा बिराद गावखौल' गोरों सानथारो दा एसेबां गिदिर गोरोन्थि मावबायना बियो अन्थाव बाथावनो आबै हाबिलाखौ आलाय सिलाय न'निफ्राय होखारहरनानै एसेबां गिदिर खोथा जानायनि उनाव दा आरो आबै हाबिलायाबा अबाव दङ फनखौथ' हमखानाय नंला लांफाहांना लांफायाखैबा आरो बिदि अयथासार खालायनानै नारखा खालायनानै मानसिखौ होखारहरबाय सिख्लानिफ्राय बोबथिंबो थांनो बिदि जाथारो मानसिया एसेबां बुंथारबाय बियो आं नङा होननानै थेवबो फोथायथारासै जोंनि खोथाखौबो खोनासङा गावनि मोजां मोननायनि खोथाखौबो हिनजावखौबो खोनासंला दा मा जानांगौ जाखो दे दा मा जाबावगोन हां माबोरै नोंदाया नागिरनानै थांनाय फनफोरखौ थुनाय नोंदाया मबाइल लांदोंना लाखै फन खालायदि नोङो खालायालासिनो थायो बेखौनो गिबि खोन्थानो बाथ्राखौ आं होननानै बेसे फन खालायबाय गैया मबाइलानो सयज' बाव मोनगोन होनबा बेखौ अबा थांखौ एसेबां गिदिर गोरोन्थि मावथारबाय आबौ गुथाला बे पापि मेडिकेलनि मानसिफोराबो मा नाङा फाङा खोथाफोरखौ खालायथारो एसेबां बेबायदि गोरोन्थि मावो होनबा बिसोरनि बे मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखाय जोंहा न'खरा बेसे आलाय सिलाय जाथारबाय नांज्लाय खमज्लायनो एसे रायना हरनो हादि नोङो सोर बुंफैनायमोन मा खालायबावनो आरो बिसोरबो गावनि गोरोन्थिखौ मानिनानै बुंफैबाय गावसोरनो अबाव रायना हरबावनो आदा गुथाला बेबायदि खालायनो नाङामोन आदा गुथालादि बेबायदि खालायगोन आं माब्लाबाबो सानाखैमोन सिमाङावबो सानाखैमोन आं फोथायनोनो हायाखै आं नों माबोरै फोथायनो हानो रनि आं गावनो फोथायनो हायाखै आं दाबो नोंनि न'आव दङब्लाबो नोंजों रायज्लायबाय दंबाबो आं ओजोंसो थानाय बायदि मोनबाय दङ माने आं गावनो सिमां बायदि मोनबाय दङ आं गावनो फोथायनो हायाखै जायखियानो जाया मानो आदाया बेफोरबायदि खालायनाङामोन आरो गावनि मोजां मोननायनि सायाव फोथायनाय गैयाबा बे मा मोजां मोननाय जागोन एटलिस्ट नोंखौ रागा जोंदोंब्लाबो रागा जों एसे खोथाफोरखौ रायज्लायो रागा जोंनानै बुं राय थेवबो बेबायदि एसेबां न'निफ्राय होखारहरलायनाय बेबायदि सिटुवेसन लाबोनाङामोन आरो बियो रायज्लायनांगौमोन आरो नंखाय खोथायावनो बेबायदि एक्सपेक्टेसन खालामाखैमोन आं आदानिफ्राय बेफोरखौ बेनोथ' जाबाय खोथाया नोंसाथ' जेनेबा रावबो गैयाबो खोमालै दा नों बेबायदि नोंखौ होखारहरबाय न'निफ्राय आदाया दा नों अबाव थांगोन आलाय सिलायनो आरो अख्राङालाय आं अख्रांखौ जेबोखौनो
आं अख्रांखौ लोगोखौनो मोनासै बेयो आलासि जानो थांदोंमोन लोगो लाहानाव बेनिफ्राय फैयासैबो आरो आं बेनो खोन्थायासैबो दा दं खोमा फैबाय खोमा न'आव फैबायना फैयाखै दे आं बेखौबो जेबो आं माने ओरैबायदि टेनसन मोनदों आरो आंनि बाथ्राखौ रावबो खोनासंबायानो खोनासंग्रा मानसियानो गैला आं मा खालायबावनो माने आं बेबायदिनो बेखौबो गारना फैबाय उफाय गैला आं बे खोथाखौबो दुखु मोननानै दं दा अख्रांखौ आं गारबोनानै मायबा गाज्रिथ' खालायासै अख्रांनि लाइफजों आं लाबोफानांगौमोन अख्रांखौ बाबाजों आइजोंबो नोंखौ बेबायदि माने रायदों नामा फोथायाखै नङा आइमोनाथ' आंखौ आंनिनो साइड लादों नाथाय आदायानो गथा लाना बेबायदि जाबायना टेनसन लानाङा दे दा नोंबोलाय अबावथो जेनेबा जेबो नङा दे अख्राङा बेयाव थाब्लाबो आं आइ बाबानि सायाव फोथायनाय दङ बिसोर जेबो गाज्रि खालाया अख्रांजों मोजाङै फरायहोगोन माबागोन होनना गावसोरनो लाखिखानाय थाथों दे बेयावनो औ बेबायदि साननानैबोथ' आङो जेबो माबायासै दा नों मा खालायगोन अबाव थांगोन सिख्ला मानसि आलासिबो गैया माबो गैया हरबो जासिगोन नों जोंहानावनो नों जुदि जेबो साना गाज्रि मोनाबा आंनावनो थाथ' रानियाबो लोगो मोनगोन सासे नाङा रनि आं थाया ओरैनो आंनि केरेक्टारनि सायाव आंहा गोबां दाय गोग्लैदों नंखाय खोथायावनो आं दायनिगिरि जानांदों आरो आं बेबायदि थानो गोनां जाबोला माने मोजां जानाय नङा आं थांसै दे रनि प्लिज हाबिला आंखौ गाज्रि दा सान नों आंखौ गाज्रि मोननाङा आङो नोंजों फार्स्टआव गोबां माबा माबि खालायबाय दिनै नों बेफोरखौ साननानै आंखौ गाज्रि मानसि साननो हानाय नाथाय प्रमिस आं नों गिनांगौ गोनां आंखौ गिनांगौ गोनां नोंहा जेबो गैया आंखौ दा गिनोङो आं खालि नोंखौ नायनानैसो बुंदों आं नों सिख्ला मानसि दा हर जासिगोन अबाव थांनो आरो नों दानि जुगनि खोथाफोरखौ मिन्थिखागौ सिख्ला मानसिफोरा सेफ नङा मिन्थिबायना आरो बेबायदि हर गेजेरावथ' एकदमबारे सेफ नङा प्लिज आंल' मोजां मोना नोंखौ थाबोला रानि फिसाया आयराखिया नोंखौ थाबोला मोजां मोनगोन नों एटलिस्ट दिनै सानसेखौथ' था नों रानिखौ मेगन बेखेवनायखौबो नायला नामा गथ'आ उन्दुनानै दङ एटलिस्ट नोङो बामलाबो नामा बेखौ नों बेबायदिनो थांसै आंनि थाखाय नङाब्लाबो गथ'नि थाखायथ' था दे होमबालाय आं दिनै सानसेखिनिखौ थासिगोन आयराखिनि थाखाय रानिनि थाखाय औ आइसिगिरि नों दानि फनाव नांदों नामा हरबालाय फन हरबालाय नों दाखौ आदानि फन आदायाथ' क'क्राझारावसो थांदों खोमा फन लायाखै खोमा बियो आंनि रुमावसो दं माथो सुइच अफ गोग्लैनानै फाग्लि मा बुंफ्लांखो आं क'क्राझाराव थांदों होननानै मा नों दा क'क्राझाराव थांदों अबाव सोरनाव थांदों क'क्राझाराव मिथिया आङो मा मिथिया दानिनो गावनि खुगाजोंनो बुंनानै क'क्राझाराव थांनो मबाइल लांफायाखै होननानै खुगा नोङो नंखाय बुंनो फैदों थार खोथा बुं सिखिरि मा जागासिनो मा सोलिगासिनो अबाव थांदों नों दा क'क्राझाराव सोरनाव थांदों आं सिखिरि आं खिन्थु फिन खेबसे सोंफिनला अबाव थांदों नों दाया थार खोन्था आंनि सिगाङाव मा सोलिगासिनो मा अबाव थांदों सोरनाव थांदों थाब खिन्था मा सोलिगासिनो मा मिथिगौ नोङो अबाव थांदों गुथाला जा मिथिगौ थार खोथा बुं आं मा मिथिगौ आदाखौ एसेबां टेनसनाव नुथारदों आङो दैमाफोराव थांनानै लोंबाय थादों गाबबाय थादों फाग्ला बायदिनो बयबो फाग्ला सानदों फाग्ला जासिगोनानो आदाया नङाब्ला बेनिखायनो मा खालायनो आङो थानो हायासै आङो इमोसनेल जानानै खिन्थाबाय आङो खोथाफोरखौ आरो बेनिखायनो बे क'क्राझाराव थांबाय मा बुंदों नोङो मा बेनिखायनो खोथाफोरखौ बुंबाय क'क्राझाराव थांदों मा बुंदों नोङो मा बुंदों नोंसोर खोथाफोरखौ बुंना नालाय सिखोमना दोनबाय थायो बुंबाय आङो थार खोथाखौनो मानसि सिखोमाबाय थानो आङो बिदाखौनो बुंबाय आङो खोथा सिखोमानाय खोथा मा सिखोमानाय मा खोथा बुंदों नोङो नों सादाखौ मा बुंदों नोङो मा खोथा नाङा फाङा नों लागायना होखौ मा बुंदों बुंबाय आरो बे खोथाफोरखौ थार खोथाफोरखौ बे आखल गाज्रि हिनजावा सोरखौ मोजां मोनोमोन मा बुंदों नोङो सोरखौ मोजां मोनोमोन खोब मोनथिनानैबो मोनथिबायदि देखायनाङा सोरखौ मोजां मोनोमोन मोनथिया नामा मोनथिखागौ माथो बे बारहुंखायानो माथो जाखौ बक्सनि फिसाज्लाया मा नों बेफोर खोथाखौ नों दानो खिन्थादों औ खिन्थायाबा आं बुंखाबाय माथो आं थार खोथाखौसो बुंखादों आं जेबो गाज्रि खोथा बुङाखै बिनि हिनजावा बे बक्सनि फिसाला बै नोंनि बिहारिनि फिसालाखौ गोसोआखैमोन नामा जोंहानि न'आव फैनायाव 10 दिन 15 दिन गाहाम थांगोन माथो सप्ताहनि गाहाम थानानै थांदोंमोन माथो बे बारिजों लाइन मारि अबाव थाङो अबाव मायो मिनि खोब बिसिनि बेरायनाय मानाय बेनो बयफ्रेन्डमोन नोंसोर मिथियाखै नामा बिनि गथ'आनो बिनि उदैयाव दङ बे बारहुंखा लाइन मारिदोंमोन बिजों
मा नोङो बेफोर खोथाखौ नों दानि सिगाङाव खोन्थादों नों मा बायदि मोनथिगौ बियो बिखौ मोजां मोन्दोंमोन होननानै आरो नों हे भगबान मा खालायगौ नोङो सिखिरि इसोर इसेथ' दिमागखौ लागाय नोङो मानो बिदि खालायगौ नोङो मानो खोथाफोरखौ मोनथिया हौवा साना हौवा बेबायदि साना माया मानो लागायलाबायो नोङो माबायदि आखलनि मानसि जागौ नोङो सिख्ला मानसियानो बिदानि लाइफखौनो दंस' खालायनो नागिरदों नोङो भगबान मानो खालायनाय बिदि खेबसेथ' बुं जोंफोरनि सिगाङाव बेफोर खोथाखौ बुंनायनि सिगां बेयावलाय बुंनो गोनां खोनानो गोनां मा दङ सोंनो गोनां मा दङ नोंखौसो बुंदों आङो नंखायखौ बुंदों नामा उल्था आरो आंखौसो रागा जोंना देखायनो नागिरदों नोंसोरो नोंगौ खर'आव मेलेम गैयि गथ'आ मा खालायखौ नों मिथिबाय मा खालायखौ नोङो मिथिदों नोंसा बाजैया प्रेगनेन्ट नङानो हाबिला प्रेगनेन्ट नङा बे मेडिकेलनि मायबा मिस्टेक खालामदोंमोन सोरनिबा रिपर्टखौ खिन्थिनांगौ सोरनिबा रिपर्टखौ देखायफ्लांदोंमोन बे नार्सआ डक्टरा मायबा गोरोन्थि जादोंनो जोंहानाव नार्सआ फैनानै हस्पिटालनिफ्राय खिन्थाफैदों नोंसा बाजैया प्रेगनेन्ट नङानो मा खालायखौ नोङो फाग्लि फाग्लिनो मा बाजैया प्रेगनेन्ट नङा नोंनि आखल थारमाने नंगौमोनबा मोजां मोनगौमोन नामा नोङो खोथा लागायनायाव एक्सपार्ट माब्लानिफ्राय बेबायदि जाखो नोङो मानसिया साननांगौसो मोजांखौ बिदानि न'खरा मोजाङै सोलिलांथों मोजां थाथों होननानै संसारफोरखौ खोथाखौसो लागायगोन सिगांनो दा बा क'क्राझार थांनानै मा खालायगोन बियो आंलाय आरो बेबायदि नालाय बुंदों आदायानो गावनो फोथायनाय गैयाबा गावनि मोजां मोननायखौ गावानोसो माथो प्रेगनेन्ट होननानै बेसेबा नांलायबाय होखारहरबाय आंलाय मा मिथिगौ माने आंलाय मा दाय बियो गावनो गावनि हिनजावखौनो फोथायनाय गैयाबालाय आंखौलाय मानो मा आंहा बुंनांगौखौ बुंदों आरो बेबायदि नालाय दा खोथा सोलायबा जागोन नामा बे दा गिनायसो मोनबाय आङो बे क'क्राझाराव थांबाय बियो नोङो मा खोथा लागायनानै होखो मोजां गाज्रि भगबान मोजांखौथ' लागायखायाखै गाज्रिखौसो लागायखादों दा रागाजोंबा मा खालामफ्लाङो दा बियो रितुमोननि न'आवसो थांखादों बियो बारहुंखाखौबा दा मा खालाय दा सानैबो दा नांज्लायबा बेयाव थांनानै मा जायो माय भगबान मा बुंनाय नों दाया बे बारहुंखानि न'आव थांनो होननानै ओंखारलांनाय नामायो बेबायदिनो जेनेबा रागा जोंनानै बारहुंखा नोंखौ गारां होननानै ओंखारलांदों रागाजों दा रंजाबाय नोङो मोजां मोनबायना दा ओरैनो न'खर गंनैजों मोजां नंलायखाया दाबा रितुनियाव ओजों क'क्राझारावसो थांगोन बियो दाबा मा खालाय मा मायो हे भगबान बुथारना जाहाथे आंनि फिसाया मोजाङै फैफिनो दे रावहाबो जेबो गाज्रि जानाङा आंनि फिसायाबो जानाङा मालायाबो जानाङा हे भगबान एसे नायहर साबै खिन्थु नायखा सिखिरि आं बुंखाबाय मायबा जुदि गाज्रि जानो गोनां जायो नाय खिन्थु नोंखौ आं माब्लाबाबो निमाहा होनाय नङा मोनथिखा खिन्थु नोंनि बे बोरमा बायदि खुगानि थाखाय नाय साबि खिन्थु मायबा जुदि मायबा गाज्रि जानांगौ जायो नोंखौ आं माब्लाबाबो निमाहा होआ गैयालै फना नाङाखै नाम्बारखौसो सोलायबाय नामा फना नाङाखै बिना आरो बारहुंखानि नाम्बार गैयामोन नोंनाव गैया बारहुंखानि नाम्बार गैया थानायमोनब्ला आं बारहुंखाखौनो फन खालायगौ गैया नाम्बार बारहुंखानि मा जागोन दे दा बिराद गिनाय मोनथारदों आङो सिखिरिया बेबायदि खोथाफोरखौ नाङा फाङा लागायनानै होबाय दा मा जाबावगोन नागिरनानै थांनो थ' नङाब्ला क'क्राझारसिम थांनो सानैजों मा जागासिनो न'खरावबो सहाला आङो बिराद गिनाय मोनथारदों बिफा थाङा खोमा दे बियो ओरैनो बुंदों खोमा रागावनो अबाव थांनो बिलाय गुथाला बेबायदि जातनि मानसि नङालै बियो नांलाय खमलाय खालायग्रा नङा मोजाङानो नोंनि फिसाज्लाया मोजांखायनो नाङा फाङा बेबायदि नांज्लाय खमज्लाय बेबायदि क्रियेट खालायबाय बेफोरबायदि नाङा फाङा खोथाफोरखौ नांज्लायलाबायनानै दिनै बेबायदि अबस्था नुजाहोबाय बेबायदि परिस्थिति लाबोबाय एसेबो धैर्य शक्ति गैया एसे मालायनि खोथाफोरखौबो खोनासंनानै धैर्य हमनानै थानायब्ला बेफोर खोथाया जानायानो नङामोन दे मायबा मोनसे खालायदो मायबा बुंदो मा खालायनो हामगोन र' एसेबां धैर्य जानाङा मायबा मोनसे जायाखै दे जेबो जायाखै आरो मायबाफोर बेबायदि थांलाबायनानै माबा खायसेफोर खालायब्ला रितुआ फन खालायखागोन ना आंखौ जेबो जायाखै दे बियो आंनिबा ओरैनो अबावबा गुबुन जायगायाव थांदों बियो ओरैनो रागायावनो बेबायदि बुंदों बायदि मोनदों आं ओरैनो बुंदोंबाथ' मोजाङानो देनाय बेखौ नागिरो आङो बारहुंखा अबाव नोङो ओंखारबो बारहुंखा आदा गुथाल नोङो नों मा साहस मोनना बेबायदि खालायनाय मा बुंदों आदा मा खोथा बुंदों नोङो आरो मानो एसेबां रागा जोंदों रागा नों आंनि रागाखौ नुवाखैयानो नोंखौ गारा आङो बारहुंखा लाजियासै नोङो बेबायदि खालायनो आदा नों मा बुंदों मानो बुंदों आंखौ नों मानो बेबायदि खालायनाय नों खिथेर लानो होनानै नों रिभेन्स लानो होननानै मानो बिदि खालायखौ नों हाबिलाजों मानो बिदि खालायनाय बुं नोंखौ दिनै गारा आङो
एंगार आदा आं मा खालायदों आं रावजोंबो जेबो खालायाखै आदा नों मा बुंगासिनो आदा नोङो एसेबां गिदिर बुहुमाव नोङो हाबिलाखौसो नागिरनानै मोनदोंमोन सिख्ला मोनासै नोङो मोजां मोननायबाबो जेबो नङा मोजांबो मोना धंस' खालायनो थाखाय जोंहानि न'खौ धंस' खालायनो आंखौ धंस' खालायनो नों खिथेर लानो थाखाय हाबिलानि लाइफखौबो बरबाद खालायबाय जोंफोरनिखौबो बरबाद खालायबाय बुं नों मानो बिदि खालामा मा बुंदों आदा आं जेबो खालायाखैलै आदा एंगार आदा नोंखौ बिदा होननानै आखाइ थिङाखै आं सनमान खालायो आदा नोंखौ एंगार आं जेबो खालायाखै रावखौबो खालायाखै सोला कुत्ता सैमा खालायाखै